दा फुंनि 6 रिंगा जाबाय जों दा थांगासिनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि राङापारा हालामाव दिनै मोनफ्रोमबो फेक्सननिफ्राय लोगो हमलायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बेहाय आलासि महरै गिबियावनो बुंनांगोन अनजालि दैमारि आरो बै समनि माखासे बारग' एनडिपिनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोन आरो बे समाव बयबो एनडिपि जोहोलावफोरजों जायफोर बै समाव मोजां गाज्रि बयबो दै गिलासे ओंखाम खबरसे जाहोलायनाय रायजो राजाफ्राबो बाहागो लागोन होननानै खोनादों। बेबायदि समाव जों दिनै फैनानै नैबे मेलाव हाजार हाजार रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर हेफाजाब लादों। दिनैनि बे हेफाजाबाव बयनिबो रायजो राजाफोरनि हेफाजाबखौ नुनानै दिनैसिम एनडिपिनि माखासे मावबोनाय खामानि आरो मावलांबावनांगौ खामानिफोरखौ दिनैसिम रायजो राजाफ्रा लोगोआवनो दंफायो होननानै साननानै एसेबाबो बिजिरनानै नुयो। बेबायदि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर हेफाजाब होफैनाय आरो बेबायदि मेलखौ मेहेरगोनां बाहागो लानायाव जों दिनै रायजो राजाफोरनि माखासे बाहागो लानायखौ नायोब्ला एनडिपिनि माखासे मावलांनांगौ खामानिफ्रा दिनैसिमबो दंबावो आरो रायजो राजाफोरनि साननायफ्रा दिनैसिमबो दंबावो बेखौ जों दिनै एसेबाबो मोनदांनो हादों। बिनि थाखायनो दिनैनि बे मेलाव जों दिनै बे राङापारा हालामाव बयबो दसेखिनिबाबो नुजाथिफैनानै रायजो राजाफोरनि माखासे बाहागो लानायखौ ओरैबायदि गोसोआव गोजोननाय मोनदों आरो ओरैबायदि रायजो राजाफ्रा बेबायदि बाहागो लालांबाय थागोन होननायखौ जों मालाबाबो सानाखैमोन। दिनैनि समाव जों रायजो राजाफोरनि बयबो लैहोर लैहोर फैनायखौ गोसोआव आसरित सानदों। बै समावबो मोजां गाज्रि आर्मि पुलिसजों जेब्ला ओंखाम बोथिसे जाहोनाय समाव दै गिलाससे लोंनाय समाव बुख्रुब सुख्रुब खालायजानाय समाव बयबो हेफाजाब होबोदोंमोन आरो दिनैबो बिटिआर एकर्डनि उनाव रायजो राजाफ्रा एनडिपिनि माखासे रायजो राजाफोरनि खामानि मावलांनांगौ बेफोरखौ रायजो राजाफ्रा एसेबाबो खुगाजों बुंनो हायाबाबो बे मेहेरगोनां बयबो रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ एक्स एनडिपिनि दैदेनगिरि आरो एक्स एनडिपिनि केडारफ्रा गासैबो हमदांनो हादों। नैबे मेलनि माखासे बाहागो लानायाव बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन आरो माखासे बुंथिबावनांगौ खोथाफोरखौ आं गाबोननि समाव हगारगोन। आंनि बुंलांनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आङो निमाहा बियो। बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।